गिबियावनो बयखौबो आंनि गोदान भिडिअ बनायनो लागायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस फरेस्ट गार्ड जायखिजाया साख्रिनि आनजादफ्राव फैथावना जिखिनि माखासे सोंलुफोर बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि सोंलुफोराबो जोबोद इम्परटेन्ट जागोन, बेखायनो नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। गासै 20टा कुइसन दङ। बे 20टा कुइसननि गेजेराव मोनबेसे हायो। दा नोंथांमोना जुदि आंनि जेएम बड' स्टाडि WhatsApp ग्रुपआव जइन जायाखैबा आङो डिसक्रिप्शनाव लिंक होना होगोन, नोंथांमोना जइन जाबानो जाबाय। आङो भिडिअनि PDF खौ WhatsApp ग्रुपआव हरनाय जागोन। दा कुइसन नम्बर 1 आव दङ हु वाज द फार्स्ट एडिटर अफ जनाकी? जनाकीनि गिबि सुजुगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि चन्द्र कुमार आगरवाला। चन्द्र कुमार आगरवालायानो जाहैबाय जनाकीनि गिबि सुजुगिरिमोन। कुइसन नम्बर 2 आव दङ इन हुइच इयर डक्टर भुपेन हाजरिका गट द दादा साहेब फाल्के एवार्ड? बबे बोसोराव डक्टर भुपेन हाजरिकाया दादा साहेब फाल्के बान्था मोनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 1992। कुइसन नम्बर 3 आव दङ हेमगस वाज फार्स्ट पाब्लिश्ड इन द इयर? हेमगसआ गिबि खेब बबे बोसोराव सेबखांजादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 1900 मायथाइयाव सेबखांजादोंमोन। दा कुइसन नम्बर 4 आव दङ व्हाट इज द टटेल एरिया अफ आसाम? बाहाय बर' लिरलायनाय जायासै, बे बर'निबा जागौमोन आसामनि हा खालिया बेसेबां दं होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 78,438 स्कुवेर किल'मिटार। कुइसन नम्बर 5 आव दङ हाउ मेनि सीट्स डिड एनडिए विन द लक सभा इलेक्शन 2024? 2024 मायथाइनि लक सभा बिसायख'थियाव एनडिएआ मोनबेसे मासि देरहादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 293। कुइसन नम्बर 6 आव दङ व्हिच इज द 43 इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट इन इन्डिया? भारतनि 43थि इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइटआ बबे? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि मैदाम्स। कुइसन नम्बर 7 आव दङ द आसाम स्टेट इज बर्डार बाय? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए भुटान। भुटाना जाहैबाय माने आसामजों सिमा रानलायो आरो। कुइसन नम्बर 8 आव दङ हु इज पपुलारलि नन एज आयरन मैन अफ इन्डिया? सोर भारतनि आयरन मैन मुङै मिथिजानाय? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि सरदार वल्लभभाई पेटेल। कुइसन नम्बर 9 आव दङ बाहाय सोंदों द केदारनाथ टेम्पल इज लकेटेड इन? केदारनाथ थानसालिया दं होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि उत्तराखन्डआव दङ। कुइसन नम्बर 10 आव दङ वेयर इज द लकटक लेक सिटुएटेड? लकटक बिलोआ बबेयाव दङ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि मणिपुराव दङ। कुइसन नम्बर 11 आव दङ व्हाट इज द नेशनेल स्पर्ट्स अफ बांलादेश? बांलादेशनि हारिमायारि गेलेनाया मा होननानै सोंदों। बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए काबादि। काबादियानो जाहैबाय बिसिनि हारिमायारि गेलेनाय। कुइसन नम्बर 12 आव दङ वेयर इज द आसाम स्टेट मिउजियाम लकेटेड? आसाम स्टेट मिउजियामा बबेयाव दङ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि गुवाहाटीआव। कुइसन नम्बर 13 आव दङ हु इज अल्सो नन एज
गिथि कवि अफ आसाम। आसामनि सोरखौ गिथि कवि मुङै मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए परबती प्रसाद बरुवा। परबती प्रसाद बरुवाखौनो गिथि कवि होननानै मिथिनाय जायो। दा कुइसन नम्बर 14 आव दङ द हेडक्वार्टर अफ द इउएनअ इज लकेटेड इन। बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी निउयर्क। कुइसन नम्बर 15 आव दङ इन्टारनेशनेल वमेन्स डे इज अबजार्भ अन। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी 8 मार्च। कुइसन नम्बर 16 आव दङ व्हिच ब्लाड ग्रुप डाज नट हेभ एन्टिबडिज। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी ए बी। कुइसन नम्बर 17 आव दङ इन व्हिच इयर कासार वाज एनेक्सड बाय द ब्रिटिश। बबे मायथाइयाव इंराजफोरा कासारखौ सरजाबदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1832 मायथाइयाव। कुइसन नम्बर 18 आव दङ व्हिच फ्रुइट अफ आसाम हैज रिसेन्टलि बीन डिक्लेयार्ड एज ए नेशनल फ्रुइट। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी काजी नेमु। कुइसन नम्बर 19 आव दङ आयुधा इज लकेटेड इन व्हिच स्टेट अफ इन्डिया। आयुधाया भारतनि बबे रायजोआव दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी उत्तर प्रदेश। कुइसन नम्बर 20 आव दङ हाउ मेनि कान्ट्रिज आर देयर इन G20। G20 आव बेसेबां हादोरफोर दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 19 एन्ड इउर'पियान इउनियन मोनसे दङ। अपसन एआनो जागोन बिनि थार फिननाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ लाइक खालामनो होबानो जाबाय आरो लोगोफोरनिसिम शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेबायदिनो मेथ्स रिजनिं जिखिनि भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थागोन। गोजोनथोंसै। थेंक इउ।